गिबियावनो गोजोन बुब्लिनि नोंथांमोननो गाहाम हामलायथि बावहरबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय सोलिफु गोनांथार दुंबुर खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला बड' निउसखौ साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होना ला। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबखौ फारियै जोबजासे नायलांनि। गिबि खौराङाव दङ अदालगुरि जिल्ला खाग्राबारियाव खुंगा 20थि अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप खुंफुनो साखाफारा। खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव खाग्राबारि जनाता गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सोलिफु 7, 8 आरो 9 अक्ट'आव खुंफुनो लाहार फाहार खालामनाय हाबाफारिनि मावखुलिखौ बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। लन बलिं एसोसिएशन आसामनि बोसोरसालिया जथुम्माखौ चिराङाव खुंदों। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सापागुरिनि मुंदांखा चाइनाट हटेलाव लन बलिं एसोसिएशन आसाम गुसुङै LBA आ मोनसे बोसोरसालिया जथुम्मा एबा सावराय जथुमखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारि एबा जथुम्मानि गेजेरजों LBA नि गोजाम मावफुं आफादखौ सिफायना गोदान मावफुं आफादखौ दाफुंना लानाय जायो। बेनिनो गोदानै सायख'जानाय आफादगिरि हिसाबै MLA दुर्गादास बर' आरो नेहाथारि हिसाबै नब बसुमतारी, रांगिरि इम्तियाज आहमेद आरो जयेन्ट नेहाथारि हिसाबै अनसुमा दत्तमोनखौ 4 बोसोरनि थाखाय LBA नि बिबानगिरि सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि बे लन बलिं एसोसिएशन आसामनि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लादोंमोन बरपेटा आरो बङाइगाव जिल्लानि DSO जगबती बसुमतारी, केभेन राठी बिथांमोनजों लोगोसे गोबां जिल्ला आरो आसामनि स्पर्ट्स दैदेनगिरि बिथांमोना। बिसायख'थिनि थाखाय साखाफारा बिपि दोलोआ फैबाय थानाय 2022 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दानिफ्रायनो बिपि दोलोआ आबुङै साखाफारा। आथिखाल समाव बिटिसि खुंथाय गोहोनिफ्राय गोजानाव दंब्लाबो एसेबो लोरबां जायाखै बिपि राजखान्थि हान्जानि दोलोआरि हाबा मावनाया। दानिफ्रायनो दोलोनि सोद्रोमाफोरखौ लानानै गोख्रोङै हाबा मावनो लाबाय बिपि दोलोआ। जेरैखि जाया मानो बिपि दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय थियारि जादों। जायगा जायगा दोलोआरि मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों सांग्रांथि होदों दोलोनि सोद्रोमाफोरनो। बेबायदिनो मैया बनरगाव ब्लक कमिटि BPFनि बानजायनायाव फैबाय थानाय 2022 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बनरगाव ब्लकनि खोन्दोआव थानाय गं 13 प्राइमारि कमिटि BPFनि सोद्रोमाखौ लानानै मोनसे दोलोआरि सावरायमेल जानो थाङो। मख'जाथावदि सावरायमेलाव गासै 500सो ब्लक कमिटि आरो गंफ्रोम प्राइमारि कमिटिनि बिबानगिरि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारियाव सालाकाथि बियाबनि MCLA देरहासार बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गोबां दोलोआरि खोथाफोरखौ फोरमायथिनायजों लोगोसे बिसायख'थिनि सायाव सांग्रांथि होनानै बिबुंथि लाखियो। भारत हादरनि बुहुमदांखा गुगोलनि CEO सुन्दर पिचाइनो पद्म भूषण बान्थाखौ गथायबाय। गुगोलनि CEO सुन्दर पिचाइआ सान फ्रान्सिस्क'आव पद्म भूषण बान्थाखौ आजावदों। बान्थाखौ आजावना सुन्दर पिचाइआ बुंदों, भारतआ आंनि मोनसे बाहागो, आं जेरावखि थाङा मानो बेखौ लोगो लांफायो होनना बिथाङा गौरबै बुंदों। सानसेनि हाबाफारिजों टिकियाजुलि दख'रा एबसुआ 32थि थान्दै मेल खुंदों। टिकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारि बायदियै 32थि थान्दै मेलखौ खुंफुङो। टिकियाजुलि दख'रा एबसुनि मावख'आव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि इनुस मुसाहारि बिथाङा आरो बिथाङा थान्दै मेलखौ बेखेवना होयो। थान्दै मेलखौ बेखेवना बिथाङा बुंथियोदि फैबाय थानाय एबा जाखांफुबोनाय फरायसा फरायसुलि लाइमोनफोरनि आरो बर' समाजखौ माबोरै फोसावलांनो हागोन बेखौ थि नोजोर बोनानै खामानिफोरखौ मावलांनो थाखाय खावलायो। लोगोसे जौ जुवा फेग्रा मुवा बेसादफोरनिफ्राय जानगाराव थानायजों लोगोसेनो होबथानांगौ होननानै बुंथिबावो। हाबाफारि बायदि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो दानाय जायो। आफादगिरि महरै सायख'नाय जायो जगदीश दैमारि, नेहाथारि महरै इलेजेन बसुमतारी। गासै सा 2 सोद्रोमाफोरखौ लाफानानै बे गोदान मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो। आफादखौ सामलायलांदोंमोन जगदीश दैमारि बिथाङा। आसाम पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय आसाम पुलिसआ गुवाहाटीनि बशिष्ठ सारियाली ओनसोलनिफ्राय 7 सुबुंफोरखौ हमदों आरो 7 हमजानाय सुबुंफोरनिफ्राय नंखाय सनाबो जब्द खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव 2आ झारखन्डनि थागिबि, 2आ लखिमपुर जिल्ला आरो 1आ बरपेटा जिल्लानि होननानै खौरां मोननाय जादों। बिस्वजित दैमारिया आसाम मिक्सार इउटुब चेनेलनि अनार फुकन पाठकनो बेस्ट इउटुबार एवार्ड 2022 बान्थाखौ गथायदों। आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि आखाइजों जापा बेस्ट इउटुबार अफ 2022 खौ फुकन पाठकनो गथायबाय। बिथाङा बे बान्थाखौ मोननो हानानै बिस्वजित दैमारिजों लोगोसे जार्नालिस्ट एसोसिएशन फर आसाम सुंद'यै जापानिसिम साबायखर बावहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बनरगाव बन्स' खोन्दोखौ गासै सा 22 सोद्रोमाफोरजों दाफुंनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि बानजायनायाव बनरगाव खोन्दो बन्स'खौ दाफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दावलाबारियाव बनरगाव बन्स' खोन्दोखौ गासै सा 22 सोद्रोमाफोरजों दाफुंनाय जाबाय होननानै क'क्राझार जिल्लानि आफादगिरि मुर्शिद ध्रुब नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनिसिम फोरमायहरदों। बे बनरगाव खोन्दोनि आफादगिरि महरै बिबान मोनदों मुर्शि निजोम बसुमतारी आरो गाहाय नेतानि महरै मुर्शि सांसोरां मुसाहारि आरो खोन्दोनि बुंथिगिरि महरै मुर्शि बिनय कुमार ब्रह्म बिथांमोना
बे खोन्दो दानायाव बाहागो लादोंमोन सेन्ट्रेल बनस'नि आफादगिरि मुर्शिद बनजुल मन्जुल बसुमतारी बिथाङा आरो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम गोरा ब्रह्म आरो गोबां बनस'नि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन।